दुइ नं एंखोरबारि आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोङो बानलुखौथ' खाबाय आलुआ आलुआ माथो एसे दांबानो जोंनावलाय आलौवो उफाय गैया आरो मा खालामनो गथ' गथाय दं बे मालिकआ बिदिनो अबस्था गैया औ बेनिखायनो हाजिराबो मावनो गोनां जायो बे मालिकआ थाइबेसे होयो नोंसिनो सानसेयाव दिनाव जोंनि जानाय ओमफ्राय गावसिनि नङा आरोना ओमफ्राय 300 थाखा होयो जोंनो 300 थाखाल' खमद्राय जायाखै मालिकनि होनायनि खोथा नालाय औ जोंलाय माथो होनबावनो ना बेलेगाव बिदिनो सोलिखायो बिदिनो सोलिदों आरो मावना जायाबा आबादारि फिसा औ माने बोरै फार्स्टआव बोरैजाय रोंखो नोङो बिदिखौहाय रोंलायनो हाना गोदो रोंखायो आङो गोदो रोंखायोमोन गोदोनो रोङा एसे आइडिया लाबाय लोगोफोरनिफ्राय औ ओमफ्राय दा नों बेयावहाय खै बिगा खालामदोंमोन जेनेबा बिगाथामसो जागोन दायो बिगाथाम जागोन बिगाथामाव ओरैनो बेसेबांसो खरसा जानाय 1,20,000 थांदों 20,000 ओमफ्राय दा जेनेबा नोङोथ' बेयावहाय माबायदि प्रफिटआ एसे खिन्थिदो रायजोफोरनो गोदो मोजांमोन दा मोजां नंला दालाय माथो गोदोलाय माथो दामा खमायबाय मा बुस्थुलै बियो आयौ बानलु ना बेयावहाय बेयावलाय मा खै केजि जादों दायो 33 केजि बे बेग मोनसेयाव मनायाव 33 बे बेग मोनसेयाव 33 बेयावबो 33 सब 33 सानबेसेयाव बेफोरबायदि ओंखारो साननै जाबाय खानाया मैयालाय जेनेबा खै केजि खै कुइन्टेल ओंखारखो 3.5 कुइन्टेल दिनैलाय बेखिनिखौ लाङोनो दंबावोमोन मालाय गावसोर लांफैखायो नामा लांफैयो लोगोनि बानलु नालाय बागानाव बेबो महा गोजाननिफ्राय आङो दिनैसो फार्स्ट माने बेफोरबायदि बानलु बागानावहाय आरो खिन्थु माबायदि गायनाय बेखौ आं दाहाय एसे रायलायगोन गायग्राजोंहाय बागान थाखालै थाखा मालाय फैसा लामाया बोरैजाय लामायालाय एखे खाखांजोब्बाय ना आं ओरै थांनि र' ओरैजाय नै हाबाब सयथिनोबो आं नुफेराखैमोनलै बिदि बानलु माबायदि खादों नोंसोरलाय बानलुखौलाय औ आखाइ थाइनै आलुवाना ओमफ्राय आलुवा गथा गथा खाया नालाय औ जेबो जाया मालिकआलाय सोर मालिकआ जेबो गैयाना बैयावसो थांफैबाय आच्छा नोंसोरलाय मा गामिनि एंखोरबारिनि दसे थाथ' मालिक गैयियावनो सिखारथ' दलद था खालाङा लस जाबा मालिकआसो जागोन दा नामा जायो जानायालाय औ ओमफ्राय माबायदिखौ खानांगौ गोमोन गोथां खादों आरो बिदिनो गोराखौबो औ ओमफ्राय दा जेनेबा केजियाव थाइबेसेयाव फानो दा 200 हरदों होनदों नामाथाय जों मोजां मिथिया होमबा नोंसोर मा गामि होनदोंमोनलाय एंखोरबारि ओमफ्राय दा जेनेबा गुफुरावथ' बिरादलायनो माने बानलुनि एकदमबारे फेमासथारलायनो मुंदांखा नंगौ नंनायालाय औ जोंबो थाङा जेरावबो माथो खोनागासिनो आरो मावगासिनोबो मानसिफोराबो औ ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर गामियावहाय सोर बांसिन जेनेबा बानलु गायनायाव फेमाससिन मुंदांखा दा नैबे जों थानायानो मावनायानो बेनोल' आरो नोंसोर गामियावहाय नोंसोर गामिखौ मा गामि होनदों एंखोरबारि आच्छा ओमफ्राय जेनेबा नोंसोरो जेनेबा सानो नामा जेनेबा बानलुआ माबायदि गायनांगौ बे माबाखौ अबेनिफ्राय मोनो फुलिखौथ' जावैनानै फुलि खालामबाय बेगरखौ जावैनानै ओमफ्राय गायबाय आरो आच्छा दुइ नं एंखोरबारि आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोङो बानलुखौथ' खाबाय आलुआ माथो एसे दांबानो जोंनावलाय आलौवो उफाय गैया आरो मा खालामनो गथ' गथाय दं बे मालिकआ बिदिनो अबस्था गैया औ बेनिखायनो हाजिराबो मावनो गोनां जायो औ मानसिया खामानि मावखानांगौ बे मालिकआ थाइबेसे होयो नोंसोरनो सानसेयाव दिनाव जोंनि जानाय ओमफ्राय गावसिनि नङा आरोना ओमफ्राय 300 थाखा होयो जोंनो 300 थाखाल' खमद्राय जायाखै मालिकनि होनायनि खोथा नालाय जोंलाय माथो होनबावनो ना बेलेगाव बिदिनो सोलिखायो बिदिनो सोलिदों आच्छा दा नोंसोर अकल बेयावल' खायोना बेलेग जायगायाव थांना खाहैयो जोंनाथ' बेलेग जायगायाव लिंहरबा बेलेगावबो थाङो जों माने जोंनाथ' बेयावल' नालाय ओंखायनो दा बेयाव सोलिगासिनो आरो दा जेनेबा गुफुराव नों बुंनो सानो गुफुरावलायनो बानलु खेथि बिराद गायो नंगौना जोंनि बेयाव एसे खम ओरै दैमालु एरियाथिंजाय बांसिन आरोखि साहा अरुणाचल बर्डार सेरथिंजाय नोंनिबा ओमफ्राय नैबे बानलु गायनायाव नों माबाफोर बुंनो सानो नामा जेनेबा माबायदि बानलु गायनायावथ' आरो बुहुत खस्थ' जोंनो गायनो मोनबोदों जोंनो हासार लगायनो मोनदों बिराद खस्थ' माने फुलि गायनायनिफ्राय मेडिसिन होनायनिफ्राय
खस्थ'आथ' बहुद खस्थ'आनो खस्थ' जायोना हासाराबो माने मोनसेल' नङा मोनब्रै मोनबा हासार माने रानना होलांनांगौ होनांगौ आरो ना मा नोंसोर मालिकआ एसेबो रेस होथाराखै माबायदि मालिक बियो मा जाहैबाय ना लोगोफोर दै आङो मा जाहैबाय गगामुगनिफ्राय दिनैहाय नैबे गफुर माने एंखोरबारियाव फार्स्ट टाइम माने लोगोनि न'आवहाय ना आं माने मोनसे खामानियाव फैदोंमोन नालाय दानिबा आं बुंखाबाय लकेसना जोंखौ ओरैबायदि थगायनानै टाइमखौ बेस्ट खालामबाय माने मा जाहैबाय दै बै माने दायो जाय लोगोआ ना आं बेयाव फैदोंहाय बे माने आंनि एखे बेचनि नालाय आङो दायो बेजोंबो रायलायगोन माखासे खोथाखौहाय खिन्थु आं खोनाबाय थादों बा ससियेल मिडियाफ्राव नुबाय थादों माने गफुर होनना बुंबाथाय माने एकदम बानलुनि पुरा बिखादलायनो माने नंमारगौ आरो ना जेरावबो जों एसे बेरायना नायबाय थेवबो माने आं सोब जायगायाव भिडिअ लायाखै बेरायनानै आं नुबाय माने टटेलि माने जायगा सोब माने बानलु माने अकल सिब्र'खौल' आं बांसिन नुनाय जादों दै ओमफ्राय बे बेलायावबो नैबे आंनाबो लोगोआ जे बेफोरबायदि जे कर्मि बा बेफोरबायदि जे माने खामानि मावो खिन्थु आं बेखौ मिथियामोन खिन्थु दिनै माने बास्तबाव फैनानै आं नुफैबाय जे बिथाङाबो जे ओरैबायदि जे माने सासे फार्मार आयौ माने आं नुनानै माने गोसोआव एसे गोजोननायबो मोन्दों आरो माने गोसोआव माने गावखौनो गाव आं एसे बोरैबा मोन्दों आरोखि मानो होनना बुङोबाथ' आंथ' रोंखाया माने बिथाङा जे ओरैबायदि माने सासे खस्थ'नि गेजेरजों बा ओरैबायदि माने सासे साक्सेसफुल बा बिजनेसमेन बा फार्मारखौ बे माने खालामनानै दिन्थिबाय खिन्थु आंहा बेयाव एसे आंखौनो आं माने एसे लाजिनाय मोन्दों आरोखि माने मा आं रोङा बे जे ओरैबायदि बा बेबायदि मावदों आरोखि बे बेलायावहाय आं दा गावजों एसे रायलायनोसै आरो आङो दा नैबेयावहाय जोंहा आंनि बायदि सोमोन्दो जानाय सोरबा बाजै जानाय बा मादै जानायजों एसे रायलायबाय बिथांमोनहा जुदि गाज्रि मोनो मोजां मोनो अब्लाबो एसे नैबे बानलु गेजेरावनो थानानै एसे सोंबाय आङो रायलायबाय बिथांमोनहा एसे खस्थ' होनना बुंदों आरोखि खिन्थु दायो मेन माने जाय मानसिया गायग्रा बियो मा बुङो खस्थ' नंगौना नङा अब्लासो आंबो मिथिगोन बा नोंसोरबो मिथिगोन आरोखि माबायदि गायनाय बेसेबां लाब जायो बेसेबां लस जायो आङो बिथांनाव सोंगोन बिथाङा मा बुङो अब्ला नोंथांमोना बेखौ एसे खोनासंनानै लाबानो जाबाय आरोखि बेफोरखौ बाद होदोलै एसे दिन्थिदोब्रा नोङो माथोलाय बिराद थाखानि माबाखौ बिराद मिथियो माथो नोंलाय बेफोरखौलाय मावना जायाबा आबादारि फिसा औ माने बोरै फार्स्टआव बोरै जाय रोंखो नोङो बिदिखौहाय रोंलायनो हाना गोदो रोंखायो आङो गोदो रोंखायोमोन गोदोनो रोङा एसे आइडिया लाबाय लोगोफोरनिफ्राय औ ओमफ्राय दा नों बेयावहाय खै बिगा खालामदोंमोन जेनेबा बिगाथामसो जागोन दायो बिगाथाम जागोन बिगाथामाव ओरैनो बेसेबांसो खरसा जानाय 1,20,000 थांदों 20,000 ओमफ्राय दा जेनेबा नोङोथ' बेयावहाय माबायदि प्रफिटआ एसे खिन्थिदो रायजोफोरनो गोदो मोजांमोन दा मोजां नंला दालाय माथो गोदोलाय माथो दामा खमायबाय ओमफ्राय दायो नोङो जेनेबा फैगौ बोसोराव आरो माबा प्लेनिं लाबावदों नामा बिदि फैगौ बोसोराव बेखौ गायला आं बेलेग गायनोसै मानोबा बेलेग आबाद मावनोसै बेलेग माने खस्थ' बारा बियो खस्थ' बारा आदसा दा जेनेबा नोङो बेयावहाय माने बेफोरबायदि मावनानै माने गावखौनो साक्सेसफुल बायदि सानगोन ना साना बायदि साक्सेसफुल बायदि मोनदों औ गावखौथ' औ नाथाय एबारनि आबादासो नांगौ बायदि दामखौ मोनासै आरो औ बेनो थाथारनाय नङा जुनाव जोबगोन बे ओमफ्राय जेनेबा फुलिखौ माबायदि बानायनाय जायो ना बायनांगौ ना मा फुलि बानायनाया बायनाङा माब्लाबा रज'बा बायनांगौ जायो औ ओमफ्राय बे बुस्थुखौ सालान अबाव हरो डिमापुर औ ओमफ्राय दा नोंनो लांना हैनांगौ ना गावसोर लांफैयो बासाव हरो आदसा ओमफ्राय पेमेन्टफ्रा माबायदि जायो पेमेन्टफ्रा सप्तासे गाहामनि उनाव मोनो सोरबा थाबैनो हरो औ माल मोनहैबानो औ ओमफ्राय बिसोर बेखौहाय अबाव मा खालामोनो जेनेबा नों मिथिनायाव गोबां खामानियाव बाहायोथ' जेरै रेड चिलि बिनि उनाव स्पाइसेस जेरै मेथाइफ्राव मस्ला बेफोराव आरो स्पाइसेस बिदिनो आसार बानायो ओमफ्राय बे खिथिखौ मावनाय नों ओरैनो खै बोसोर जाखो बायदि आं बोसोरथामसो जाबाय दायो बोसोरथामसो जाबाय गिबियाव आं बिगासेयाव मावदोंमोन औ थांनाय बोसोराव बिगानैसो मावदोंमोन एबार बिगाथाम दा जेनेबा नों फैबाय थानाय नैबे जाखांफुनाय जोहोलावफोरखौ नों मा बुंनो सानो टाइम दिहुननानै मावनो हायो बेबो मोनसे पार्ट टाइम औ फुङाव थाब सिखारनानै मावजायो आरो बेलासियाव बिदिनो पार्ट टाइम हिसाबै ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो आद्दा मारिबाय थानायसो जायो नङा होमबा आंबो बिदिनो आंबो थाङो नोंहाथ' जेनेबा मोनसे जेनेबा खामानि दङ बे खामानिखौ लानानै जेनेबा टाइमखौ बोरैहाय एडजास्ट खालामो नोङो
टाइमा बिदिनोसै आं माब्लाबा सम मोनबा सानसे थायो बन्द'फोर मोनबा बिनि उनाव फुङाव आरो बेलासियाव मुलि सारनाय बायदिसिना खामानिखौ मावो आरो आदसा हाग्रा दांनायफोर बिनि उनाव मानसि लगायनांगौ जायोना हानायाव दा मानसि नांथारगौ हारसिं हाजोबा थेवब्लाबो मा दहाय बुंबाय जोंना सासे बाजैया एसे खस्थ' होनना बुंदों नों मा बुंनो सानो दा मालिकआ खामानियाथ' गासिबो खस्थ'खायानोसै मानसिनि जिउआव बेनो आरो फ्रेन्सनि सायाव सोनारो बानलुथ' खाबाय आं दायो दहाय खाग्राफोरजोंबो एसे फिल्डआव रायलायदोंमोन थेवब्लाबो दायो बिथांमोनखौ आङो लेंबोबाय दै आं फैनायखाय माने बिस्रा खानायाबो बंग' जाबाय बायदि मोनदों आङो जों बाजैजोंसो रायलायबाय दहाय सोरजोंबा रायलाय मोनासै आङो सोरजोंबा ओइजोंसो रायलायनो बे लाजिदों जाहैबाय मानोबा आं एसे थेवब्लाबो रायलायनो फैबाय आङो नोंजोंहाय सासे फैगासिनो दङ देनां ओंखारसिगोन सिस्टारा सोर आयै